खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव नोंथांमोना आंनि सोरगिदिं साखाथि फाखाथि थासारिफोरखौ नुखादों बे जाबाय गंसे हाथाय बे हाथायाव आं दंफैयो दा बे हाथायनि सोमोन्दै नोंथांमोननो बे हाथाया बहा आरो आं बहा दं बेनि सायाव नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बे हाथायाव नि फाननाय बायनाय बेफोर माबायदि सोलिदों खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि दिनै बे जोंनि बगरिगुरि हालामनि एसे इनफरमेसन रादाब बुथुमफैनायनि थाखाय आंनि मुङा मा होनो बगरिगुरि ओरैनो बगरि सापुरिबो होनो मोननै मोनथाम खिन्थु एक्चुअली माने सापुरि माने सिगांनिफ्रायनो गारदों दा आथिखालाव लिखित'बा बे बगरिगुरि ना बगरिगुरि सुकुरबार हाथाय ना होमबा हाथाय दा बिथाङाबो बे हाथायाव फैदों बहानिफ्राय फैदों आं नैबे गामिनिनो बे हाथाया ओरैनो बेसे बोसोर जाखो बे हाथाय खुलिजेननाया दाथ' जोङो हमना ला मोजाङै खिथाजोबनो हानाय नङा दा किसुमान माने जोंनि उन्दैनिफ्रायनो नुबोदों दा बेनि सिगांनिफ्रायनो दं उन्दैनिफ्रायनो नुबोदों आरो नोंथांमोना उन्दैनिफ्रायनो नुबोदों हमना ला 40 बोसोरनिबो बिदि जानांगौ आरो ना 40 बोसोरसो जाबाय बे हाथाइसालिया माने गोबां बे गामि ओनसोलाव आरो ना होमबा याव सियां दै होनो नामा बे सियां दै लालि दैनि खाथियाव याव ओरैनो बे ओनसोलाव मा हारिनि मानसि दं ओरैनो इयावथ' जोंनि बर' राभा किसुमान बिदिनो मिसिं मिक्सार दं आरो गासैबो जाथिजों अनलायनानै बयबो सोलिलायनानै दं आरो गोजोननाय थाबाय बेयाव हाथाय बोरै सोलियो बेखौ सोंनो थांदों মেনেজাৰ সেইটো না ঠিক আছে আপুনি ক'ৰ হয় চিমেণ্ট চাপৰিৰ পৰা ইয়াত কিমান বছৰৰ পৰা আপুনি ইয়াত বজাৰ কৰি আছে আমাৰ আজি 10-12 বছৰ এনে বিক্ৰী কেনেকুৱা ইয়াত বিক্ৰী আছে মোটামুটি বেয়া নহয় না ইয়াত কি সম্প্ৰদায়ৰ মানুহ বেছি বজাৰ কৰিব আহে ইয়াততো বড়ো মানুহ আছে কোচ ৰাজবংশী আছে বঙালী মানুহ আছে এখিলৈকে আৰু বিজনেছ তেখেতলোকৰ লগত কেনেকুৱা চলাবলৈ ভালে লাগিছে না 10 বছৰৰ পৰা আজিলৈকে ভালে লাগিছে বাৰিষাত যেহেতু অসুবিধা বানপানীও হয় ইয়াত বিশেষকৈ বানপানী হ'লে আপোনালোকৰ যাতায়াত ব্যৱস্থা ন অহা যোৱা ৰাস্তাৰ অসুবিধা পৰে ক'ৰ পৰা ক'ৰ ৰাস্তাটো বেছি বেয়া হয় ইয়াত আমাৰ এই দলঙৰ পৰা এইফালে বেছি অসুবিধা হয় বৈকুণ্ঠপুৰৰ পৰা অহা মানে ৰাস্তাটো আৰু ন চৰকাৰক কিবা আহ্বান জনাব নেকি যেটো মানে সব ক্লিয়াৰ কৰিলে ভাল কৰি দিব লাগে থাকিলে বিজনেছ ভাল হ'ব সব পালে ৰাইজৰ অহা যোৱা ভাল হ'ব হয়তো ন ধন্যবাদ থাকিল ঠিক আছে না ঠিক আছে दा फोरमायदों जिहेतु बेफोरबायदि थासारि मोजां थासारि जानोब्ला बा डेभेलप खालामनोबा लामानि जोबोद गोनांथि दा जोङो बर' बिमाफोर मैगं फाननाय बेफोरखौ दिन्थिनो नागिरदों नैबेयाव जिबा उलाय माबा देखुवायनो नागिरदों कचु किमान दाम 30 टका ঘৰৰ না ঘৰৰে কি কচু বুলি কয় এইটো আহিনা কচু ক'ৰ পৰা আনিছে আপোনালোকে আমি তো পাহাৰৰ পৰা আনিছো পাহাৰৰ পৰা কোনটো পাহাৰ অৰুণাচল পাহাৰ ওচৰতে নেকি ওচৰতে মানে দূৰে আৰু ইমান ওচৰ নহয় 30 टका नो दा माबा थास'आ नै बेयाव मा কি আনিছে আপুনি नै ইফোনছে বৰছে সামব্রাম दैमारि जाति বিশ্বজিৎ दैमारि जाति गामिया बहा इयावनो बगरसाबोरै बे दखानखौ बेसे गोबाव जाखो होनाया बेबायदि जोंना बहुत बोसोर जाबाय बाबु बहुत बोसोर बे ओरैनो बे हाथाया बेसे बोसोरसो जाखो बे हाथाया जाबाय दे 40 बोसोरसो जाबाय कई बছৰ হলে বজাৰটো বহাটো 40 বছৰ 40-45 এনেকা 40-45 বহুত गोजोननाय थाबाय जों बेलेगजों सावरायगोन थालिर फानदों बायदि फानदों एयाव बाजाराव दखान नै दख'नाव मोनफैबाय आं दा दख'ना जों वाइफा गोजाननिफ्राय फैदों ना दा बेयो बर' जायगा नालाय बेखायनो दखानफोरबो गोबां दङ दा दख'ना दखाननि जों बहा गोजाननिफ्राय फैथारदों बे सोंसैसो बहानिफ्राय सिमेन्ट सापरि बेसे गोजान जायो बिनिफ्राय
Kay kilometer? 30 kilometer. आंबो सिमेन्ट सापरि नालाय 30 किलोमिटार दखना दखान आरो बिक्रि माबायदि जायो दा बारा मोजां नङा आरोना साननैसो थाबा दैलां नालाय ना जासिगोन आरो एसे मोजां जासिगोन आरोना ओरैनो प्रतिथ' सप्तायाव फैयो ना ओरैनो बबे बबे बाजाराव थाङो समबार रायमुख्रि सापरि देवबार लायो बहानिफ्राय रङिया उदालगुरि बयबो मिथिगौ रङिया उदालगुरि क'क्राझार ना दखनानि गुदामा थिग बेफोर हाथायनि थासारि नैबो दखान दङ दखानिया बहानिफ्राय दखानिया बैकुन्ठपुरनि दखानिया बैकुन्ठपुरनि बेसे जाखो दखान होनाया 8 बोसोर अबे हाथायाव थाङो सुकुरबार शनिबार मेसाखिथ' दै बारनांगौ जायो खस्थ' जायोना खस्थ' जायो दा दैलाङाव नोंसोर बेबायदि जिहेतु थिं बायहां उसुबिदा जाया जानो उसुबिदा जामालाय माथो खालामनो उफाय गैयाना बानायना होग्राया बानायाना फैसाल' लानो रोङो बाजार कमिटियाना दा जों बाजार कमिटिखौ एसे हमगोन थाब न'फोरखौ मोजां बानायना होदों दा टेक्सल' लाबा जानाय नङाना थिग बेफोरबायदि नायनो थासारिखौल' दिन्थिनोसै दा जों दा जों हाथायाव मा थायो बांसिनै दा सागलानै बे नायदो थोरिनि न' बेयाव साहा हटेलाव हाबनि साहा हटेल मालिकआ बहा बर' ना बर' मा हटेल बियो मा मोनो मोननाय अमा बेदर मोनो गुगुनि मोनो अमा बेदर गुगुनि ना मोनो सबाय ओंख्रि मोनो सबाय ओंख्रि ओंखामबो मोनो आरो ना मोनजोबो आरो जि नांगौ बेखौनो मोनो हटेलावलाय आरो ना सप्ताहिक हटेल बहानि जोङो दंखलनि हाथायाव फैदों बाजार खालामफैदों आं नलापारानि बोरिसुथि नलापारा बोरिसुथि नलापारा दादा কৰ মই লক্ষীপুৰ বজাৰ কৰিব আহিছে দোকান দিয়ে নেকি দোকান নিদিয়ে অটো চলাওঁ অটো চলাই বোলে তেখেতে ৰাস্তাৰ বিষয়টো জানিব আপুনি ৰাস্তাটো বাৰিষা হ'লে ইয়াত বজাৰত অহা যোৱা হৈ জানো বা নহয় বন্ধ হৈ থাকে ৰাস্তাটোতো এনেকা কি অসুবিধা আছে কিহৰ কাৰণে অসুবিধা আছে ৰাস্তা বাৰিষা হ'লে মানে চব ৰাস্তাবোৰ ছিঙি যায় মানুহবিলাক অহা যোৱা বন্ধ হয় আহিব নোৱাৰে এনেকুৱা আৰু অসুবিধা হয় বন্ধ হৈ থাকে আৰু বাৰিষাত ভালকে বনোৱাৰ মানে দৰকাৰ ৰাস্তা আপুনি কিবা জনাব নেকি মই জনাব বিচাৰোঁ মানে ৰাস্তাৰ বিষয়ে জনাব বিচাৰোঁ আৰু কি মানে আমাৰ চৰকাৰক মানে এই বজাৰতো ডেভেলপটো কৰি দিব লাগে আৰু ৰাস্তা পদূলি ভাল কৰি দিব লাগে ইফালে বহুত দূৰৰ পৰা আহে মেচাকি চাইডৰ পৰা আহে ইফালে বহুত গাঁও আছে বহুত দূৰৰ পৰা আহে বহুত কষ্টকৈ আহে আৰু তাৰপাছত বজাৰ ঘাটটো মানে বাৰিষা হ'লে মানে বন্ধ হৈ থাকে আৰু ৰাস্তাবিলাক গোটেই ভাঙি যায়গৈ ৰাইজৰ অসুবিধা जितु बे हाथाया सुकुरबार हाथाय होनो बेखौ सप्तायावहाय खनसे जायो आरो सुकुरबार खालि नाथाय जोंनि बे एरियायाथ' बिराद दैब'बारि होनना बुंजागोन आरो फारफ्रोमनिफ्रायबो लामाफ्रा थिग गैया बेथ' बैकुन्ठपुरनिफ्राय नै बगुरसाब्रिसिम बेखिनियाल' एसे मोजां बाखि जायगायाथ' फ्राय नावजों नङाबा सोलिया आरो मा दैज्लां बोथोरावहाय आरो बेनिखायनो नैबे दैज्लां समावहाय मानसिनि बिबाङा हाथाय जाग्राफ्रा एसे खम जायो माने बेवहाय जेब्ला मेसें सफैगोन नैबे माबानिफ्राय आरो कार्तिक आघनफोरनिफ्राय हरैजाय हाथाय बिराद गिदिर जायो दा दैज्लांखायनो बारा थिग जाया हाथाया नावजोंसो जायो नावजों फैनो गोनां जायो आरो बे हाथाया ओरैनो 45 बोसोरसोआव आगान होबाय होननानै आं खोनादों बेथ' 45 बोसोरथ' जायाखै बेवहाय माने दिनैसिम 29 बोसोरसो जाबाय 29 बोसोर गायसनजेननायनिफ्राय 29 बोसोर जाबाय आरो ना 29 बोसोर जाबाय आरो ओरैनो बे हाथाया मोनसे गोबां बिथोराव हाबसोना थानाय नङा होमबा ओमफ्राय बे ओनसोलाव गोबां गामिफोर दं ओरैनो बेसेसो हाजार गामिनि मानसिफोर बेयाव हाथाय खालामफैयो ओरैनोथ' एरियाया 32सो दङ 32 एरिया फिसा गामि बहुत हयथ' ओमफ्राय 1000नि बारा गामि जागोन आरो ना 32नि बिथोरावहाय गासिबो जाजोबाबा आरो ओरै थाबाय केलेम साइडजों थाबाय ओजों लाइमुखुरि साइडजों थाबाय ओजों मेसाखि थाबाय नाव बारनानै हजोंबो सोलियो थिग बेबायदिनो बेवहाय 10-12थासो बेबायदि मानसिफ्रा एरियानि जायो आरो गोगोम जायो ओरैनो बेयाव मा खमि जानानै दं दा हाथाय मोनसे जानांगौब्ला
हयथ' जिबायदि बिल्डिं नांगौ जि जोम बिथांमोननि गेलामाल सेफटिनि गोनांथि नङा होमबा अखाजों बांखाजों मालाबा प्रब्लेम जायो दा बेनि सायाव मा बुंगोन दाथ' बेवहाय बेबायदि सुबिदा हिसाबै बेवहाय माबा एमएसनिफ्राय जोङो बिल्डिं मोनसे मोननो हादों आरो जिल्ला परिषदनिफ्राय मोननै बिल्डिं मोननो हादों आरो ओमफ्राय बाखिया बेबायदिनो गावबा गाव ओरैनो फिसा फिसा न' लुनानै थिं खोबनानै बेबायदिनो सोलिदों आरो खिन्थु सरकारनिफ्राय सुबिदा हिसाबै जिल्ला परिषदनिफ्राय मोननै जाबाय ओमफ्राय एमएसनिफ्राय मोनसे जादों आरो मा बिल्डिं उनाव मा सानगोन जिहेथु जों जौगानाय होनोब्ला बेफोर हाथाय बाजारफोरनिफ्राय बिजनेस मावनानै बा रायजोफ्रा थां फै बेयाव सुबिदा बायदि हाथाय बाजार खालामनानैसो जौगानाय मोनसे जायगा जायो थिग बिनि सायाव नोजोर होनो थाखाय दैदेनगिरि बा एमएसि पन्सायत लेभेल बा जिल्ला परिषद बा एमएलए मिनिस्टारफ्रा बेफोर हाथायखौ नोजोर होनांगौ बायदि सानो ना साना नोंथाङा बिल्डिंफोरखौ बानायना होनांगौ खोब मोजां सोंथियाथ' हयथ' जोंनि दैदेनगिरिफ्राबो खमि जायाखै आरो बेवहाय सरकारनाव बेबायदि गाबख'नाय बिहैनाया खमि जायाखै थांगासिनो दङ खोथाबो होदों मैयासो थांदोंमोन एमएलएनाव दैदेनगिरिफ्रा आरो एमएलएआ खोथा होदों जिहेतु जोंना बिनिफ्राय नैबे हाथाइनिफ्राय ओरैजाय फाख्रिगुरि रङिया लाइन बेसिम माने पिएमजि लामाखौनो हमनानै होगोन होनना होनदों आरो औ जिहेतु बिराद गाज्रि नालाय बे खन्द'आ बेखौ खोथा होदों आरो नैबे साननैसोनि गेजेरावनो जि थिनहरनानै सुनायनि खोथा आरो बेसेबां जायो हयथ' जों जागोनखौ आसा खालामदों आरो बे साननैसो बेनि गेजेरजों मोजां जागोन जिहेतु मोनसे अनुष्ठानाव दावगानोब्लाथ' कमिउनिकेसन लामानि बेनो नालाय बेनिखायनो जों सानो आरो हयथ' जोंनि गाबख'नायखौ हयथ' सरकाराबो मानिगोन बेनो गोजोननाय थाबाय बेनो दिनै बे बाजारनि सायाव जों माखासे थासारिखौ मिथिबाय दा ओरै जोङो थांबावनोसै दा महलदारखौ एसे जोङो खावलायगोन नैबे बासन बर्तन थोरसि लथानि जायगा भिडिअ'आथ' गोलाव जालांबाय थादों बे समाव जोङो अरिजिनेल नै मोजां दा दे সফল দোকানী কৰ হয় দোকানী কিবা চিমেণ্ট চাপৰি হয় কিমান বছৰৰ পৰা ইয়াত বজাৰ কৰি আছে ইয়াত এতিয়া 2 বছৰমান হৈছে আৰু কেনে বজাৰটো ভালে ঠিকে আছে ন প্ৰতিটো সপ্তাহে আহে সপ্তাহে হয় কাষ্টমাৰ কেনেকুৱা কাষ্টমাৰ ঠিকে আছে বাৰু কি মানুহ বেছি আহে ইয়াতে কি সম্প্ৰদায় মানুহ ইয়াত ৰাভাৰ বড়ো মিচিং এনেকৈ আৰু চব অলপ মিক্সিং হৈ থাকে ন এনে যিটো ৰাস্তা পৰিৱেশটো যাতায়াত ব্যৱস্থাটো ইমান ভাল নহয় মানে অলপ ভাল কৰিব লাগে আৰু চৰকাৰ ন তেতিয়া আৰু বেছি ভাল হ'ব ইয়াত 2 বছৰৰ অতিক্ৰম হ'ল ন 2 বছৰ ঠিক আছে চিমেণ্ট চাপৰিৰ পৰা তেখেতে আহে আৰু ভৱিষ্যত এইখিনি অঞ্চলৰ কাৰণে কি আহ্বান জনাব এইটো চৰকাৰক আহ্বান জনাবলৈ ৰাস্তা পদূলিটো অলপ ভাল কৰিব লাগে তেতিয়া মানুহবিলাক অলপ যাবলৈ যাতায়াত ভাল হ'ব আৰু স্কুল ল'ৰা ছোৱালী পৰিৱেশটো ভাল হ'ব মানে ধৰক এনেকৈ কৰিব লাগে আৰু চব উন্নয়নৰ কাৰণে ধন্যবাদ থাকিল दहायनिफ्राय जि भिडिअ बानायबाय थादों दा गुबै दा सान्दि बिथांमोना बाजार मोनसेयाव जिथु महलदार थायो नालाय बे महलदारफोरनाव जों मिथिनि जे बे बाजारा जेरै बेसेबां ओनसोलनि बेयाव रायजो राजाफ्रा हाथाय खालामनो फैयो आरो गंबैसेसो दखान दङ बेयाव मा बुस्थु बांसिनै बिजनेसनि थाखाय मोजां बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय बे ओनसोला जाबाय नानि मोनसे बिराद ना मोननाय जायगा थ' बेफोर माबायदि सोलियो बेनि सायाव एसे मिथिगोन ओरैनो बेयाव गंबैसेसो दखान दं गासै बाजारा जोंना दखानाथ' जेनेबा दा बेहाय 800सो दखान दङ जेनेबा ओरैनो बेयाव फिसा फिसौ दङ बेखौ सानाखै आं जेनेबा 800आ दङ आरो ना होमबा ओरैनो बेयाव जितु जिबायदि अबस्था जितु दैज्लांफ्राव गोबां खस्थ' जायो होनदों दखानिफ्रा ओरैनो जितु न' बेफोरखौ खावलायगोन नामा सरकारखौ नोंथांमोना जितु बेयाव पार्मानेन्ट मोनसे दखानफ्रा जनो थाखाय अखायाव बांखायाव माने बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय न'फोर गोनांथि जादों होनदों बेनि सायाव मा बुंगोन जोंना गोनाङाथ' दङ दा दखान होनो आरो जोंना मोनसे हाखर फुख्रि बायदि जाना दं गेजेरावनो बे परिबेगा माने गाज्रि जादों डेभेलपआ एसे जाबावगौमोन जोंना मानो होनोबा जोंना बे हाखरखौ फबनो हाबा आरो दखान होग्राफ्रा आरो डेभेलप आरो मोजां समायना खालामफिननो हाबावगोन आरो जों बे हाखरखौ फबनाय सरकारा जुदि एसे मदद खालामोबा ओरैनो बेयाव बेसेसो बे खाथि खाला बेसेसो
गामिनि रायजोफ्रा बेयाव बाजार खालामफैयो बेसे गोजाननि दा जोंनियाथ' दा सिमेन्ट सापुरिनिफ्राय ओरै जनायनिफ्राय धरिलक ओरै मेसाखि ओरै बदलपुर फाख्रिगुरि लाम्बा कांकान कर्णपुर थाबाय बरंनिफ्राय जोंना बेहाय माबा माने बाजार खालामनो फैयो आरो गोबां आरोना गामि ओमफ्राय ओरैनो सोलिनाया बोसोरै एसे डेभेलप जाबोदों जाबाखै लासैनो डेभेलप जाबोदों नाथाय दै बानाया जोंना माने न' बांखौ दा नुवाखै नै दा जेनेबा हाखर हाला जाना दङ बेखौनोथ' गिबियावनो खावलायखांबाय आङो आरो दा फिन आरो खनसे बुंनो नागिरदों जेनेबा जोंनि जेनेबा दैदेनगिरि बिथांमोना जोंनि नैबे बाजारखौ एसे नायस'फैबा मोजां जायो नामा बेखौ खावलायदों आरो जेनेबा गोजोननाय ओरैनो बोसोरबैसेनि थाखाय बेखौ टेन्डार खालामनाय जायो बेथ' जेनेबा बोसोर हिसाबाव बोसोर टेन्डार जायो ओरैनो देग्लाय बेसेसोआव टेन्डार जादोंमोन बे देग्लायथ' मेक्सिमाम 25 थांदों नामा 25,000 थांदों ओरैनो साबेसेसिम लानाय जादों दा जोङो ग्रुप मोननै खांनाय जायो साब्रै जाना दं जेनेबा साब्रै जानानै दं आरो साब्रैजों मारिनाय जादों सप्ता खाङो जेनेबा सप्तायाव सानै बे सप्तायाव सानै बिदि आरो चेन्ज जायो आरो जेनेबा चेन्ज जायो आरो गोरोबलायनानै नोंथांमोना माबा खालामदों आरो दं आरो थिगानो ओमफ्राय ओरैनो बे बाजारनिखौ टेन्डार खालामोबा बबाव ब्लकआव पन्सायतआव जायो जोंना पन्सायतआवनो टेन्डार जायो पन्सायतआनो सलायबाय दं आरो होमबाथ' बेयाव पन्सायतआ गोबां दायथ' दं जिहेथु बिल्डिं न' थासारिफोरखौ मोजां बानायना होयोब्ला बे ओनसोलनि थाखाय बाजार खालामफैग्राफोरनि थाखाय मोजां जागोन दा बिथाङाबो सासे बे ओनसोलनि सांग्रां सुबुं जिहेथु बे ओनसोला दै जायगा लामानि थासारिफोरखौबो जों सावरायखानोसै जिहेथु जि समाव दैज्लांफ्राव बेयाव लामा गोनां मानसिफ्राबो लामाजों साइकेल बा थाबायना फैनोबो उसुबिदा जायो थ' बै लामाफोरखौ सरकारजों मा खावलायगोन नोंथांमोना बेखौथ' सावरायगासिनो दङ बारु दिनैसिमबो जायाखै बेयो बिनि गेजेराव उनफ्राव माबा मोनसे जानो हागौ आरो बिदि आरो बे उनफ्राव जानायनि बेबस्थाखौ आरो बेयाव जिहेतु जोंनि बे राजनिति नेताफ्रा बांसिनै नोजोर होनांगौ दिनै बिथांमोननि दैदेननायावनो जायखिजाया थासारिफ्रा गाज्रि थासारिफ्रा मोजां जायो खावलायगोन नामा नोंथांमोना जिहेतु गथिखे बे ओनसोलाव थांफै गोबां गामि दङ स्कुल कलेज हाथाय बाजार बेफोर थिग जायागौ मानि ओनसोला डेभेलप जाया सोलोंथाइनि फारसे जुदि दुरबल जायोबा बे जायगाया माने ओरैबायदि थासारि मोनसे माने गोरिबनिफ्राय गोरिबसिन जानो नागिरो आरो बेनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन बेखौथ' जों सावरायगासिनो दं बारु बेनि गेजेरजों माबा मोनसे जागोन बारु बिदि आरो सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे आसा खालामदों आरो जिहेथु जाय बिभागफोर दङ बेफोर नोंथांमोना सावरायनाय जादों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे ओनसोला साबसिननिफ्राय साबसिन जागोन बयनिबो नाजानायाव दैदेनगिरिफोरनि नाजानायाव गोजोननाय थाबाय बेखिनि समाव जोंखौ दिनै बे हाथाइजों लोगोसे बे ओनसोलनि थासारिनि सायाव बुंथिनानै होनो थाखाय गोजोन्थों